नै लोगोफोर फिथाइया मोनजोब्बाय आं एवना होबाय आं गासैबो खुलुमबाय लोगोफोर आंनि चेनेलाव बयखौबो बराय हरनाय थाबाय दिनै नै जोंहा हांसो बेदर जालायनोसै आलुदो जागोन ओमफ्राय आं दा साहाबो फुदुंबाय थादो ओमफ्राय आलु सामब्राम पियास गासैखौबो लाखाबाय आङो दा बिगुर लेमनोसै आङो दा आङो गासैखौबो बिगुर लेमना लाजोब्बाय आङो आलुखौबो हाना लाबाय पियास सामब्राम गासैखौबो रेडि खालामना लाबाय आं बानलु ओमफ्राय आं बानलुदो पियासजों देना लाग्रोनोसै आं पियासखौबो एसे होगोन आरो सामब्राम गासैखौबो दा देनानै लानोसै आङो नै दा गेब्लेबाय ओमफ्राय आङो दा साराय जाननोसै नै हांसोनि लेग पिस नैबे लेग पिसआ फंबायनि थाखाय आरो एवना लाग्रोगोन लेग पिसखौ आलुखौबो दा आं आलुखौ एवना लाग्रोनोसै आङो सारायाबो दुंबाय नै लेग पिसआ जाय मालिक बे मोनजायो आरो बे हांसोनि फंबाया हांसोनि मालिक नालाय फंबायनि जासिगोन आंनि मोनबा आं मोनजागौमोन दुर्गा फुजायाव खेला गेलेनो मोननायमोन दा दुर्गा फुजा सफैबा बोसोरसे जालायसिगोन फारसेल'सो जागोन आरो नै आं दा एवना लाग्रोगोन आङो Masuk kak? Bisa. Yang दा लेग पिसखौ एवगासिनो ओमफ्राय सामब्राम बानलु गासिबो देनायखौ आं दा होग्रोबाय दायो होबावगोन आरो दाबो थाव होना लाग्रोबाय आङो एसे मोदोमनाय बायदि हांसोआ नै दाउदैबो दोङोमोन दाउदै दैनो जासिगौमोन आरो बेखौनो बुथारनाय जाबाय बैथिं फंबाया नालेंखर रुखिबाय थादोंमोन आरो दा मानसिया गैथ'ला मखारदोंबा फिथा जानो होनबाय थादोंमोन दा आलुखौ होबाय आङो बेदराव दै होनाय जाबाय आं दैखौबो फुदुंना दोनखादोंमोन दैखौ होनोसै आं दा नै दा आं नारेंखल जानोसै आङो सावनाय फंबाया सावदोंमोन नै दै होनानै आं खोबथ'बाय ओमफ्राय दा आङो फिथा नानो थाखाय आं अन गुन्दै लालायनोसै नै आङो माइब्रानि मिसिङाव सौना लाबोदोंमोन दा आङो सिनि होनोसै सिनि आरो संख्रि एसे होना लागोन आरो ओमफ्राय आङो दा नालेंखर रुखिनायखौबो होगोन आं दा मिलायना लाबाय आङो सिनि संख्रिखौ ओमफ्राय आं नै नालेंखर रुखिनायखौ आङो होद्लानोसै आङो
थावनि फिथा एवगोन आरो आं मिक्स खालामबाय आङो गासैखौबो मिक्स खालामना लाबाय आलुखौ नायदो रुइदोंना रुइयाखै रुइबाय एर खेबसे साखि होमबालाय नै लोगोफोर हांसो बेदरा मोनसिगोन मोनबायानो नै संख्रि थंख्रि नायजोब्बाय नै आं दा फिथाखौ नानानै लाबाय आङो नाग्लिनानै लाबाय दा ओमफ्राय फिसा फिसा गल गल नै खालामनानै लाबाय आं गल गल खालामनानै लाबाय दा आङो एवनोसै साराय जानबाय लोगोफोर नै दा आङो होगासिनो एबार बाराद्राय फिथा जानाय जादों आरो जोंहा मा होनो जोंहा माने न'आव मागोआव सावनायखौनो जाखादिया आंबो न'आव थानाय जादियाना बिराद फिथा जानाय जादों आरो माइब्रानि थाव फिथा नै फिथाखौ एवबाय थाबाय आङो नैथिं बेदरा मोनबाय आरो हांसो बेदरा आंबो फिथाखौ नै एवखांसिगोन बेदराबो मोनबाय ओमफ्राय नै दा आङो फिथायाबो मोनसिगोन आं गासैखौबो एवखांजोबसिगोन आरो नै लोगोफोर गल फिथाखौ आङो एवखांजोब्बाय आङो नै लोगोफोर फिथाया मोनजोब्बाय एवखांजोब्बाय आरो आं गासैखौबो एवखांजोब्बाय लोगोफोर भिडिअखौ बेखिनियाव दोनथ'नोसै बाय गुड नाइट